हेलो दोस्त वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएसन लोगोफोर दिनै आं मानि सायाव भिडिअ खालामनो नागिरदों बेखौ नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय आं दिनै भिडिअ खालाम बे भिडिअखौ लाबोदों रन्जन दैमारि सारनि सायाव आरो बिनिफ्राय जेलाव थानाय माखासे जोंनि बिदा फंबाय एक्स एनडिएफबि फोरनि सायाव दाख्लैनिफ्रायनो आं नुगासिनो दङ बिथां रन्जन दैमारिखौ मेडिकेल चेकआपनि थाखाय लांनाय बेनिफ्राय आरोबाव मोनसे आं नुगासिनो दं ससियेल मिडियायाव गोदान राजखान्थि हान्जा दानायनि खोथा दा बेफोरनि सायाव आं फंनैसोबाबो आंनि गोसोआव जा सान्दों आंनि गोसोआव जा मोनदांदों बेखौ फंनैसोबाबो नोंथांमोनजों सावरायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोबाय गोरोन्थि जायोबा निमाहा हो मानोना आं मेलेमजिबि बुद्धिजिबि नङा एसेबां आं गोरोंबो नङा थेवब्लाबो आंनि गोसोआव मा मोनदांदों बेखौनो आं नोंथांमोनजों सावरायनो होननानै लाबोदों रन्जन दैमारि सार बिथाङा बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरिमोन नाथाय दिनैसिमबो जेल सिङाव मानो बेनिफ्राय बिथाङा दा बैसो जालांसिगोन बेमार आजार बायदिसिना बाफबलांसिगोन जेल सिङावनो बेनिफ्राय बिथांखौ गोबां मानसिया बख'नायनि बाथ्रा बुंदों गोबां एक्स एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दुखु मोननानै दिनैसिम जोंनि जा खुंथायाव दं इउपिपिएल सरकार बिथांमोनखौ खावलायगासिनो दं बा नारसिनगासिनो दं बिथांखौ बख'नायनि थाखाय बेबस्था खालामनो नाथाय बिटिआरनि सासे सिगनेटरि जानानै बिटिआर सुक्तिनि सासे सिगनेटरि जानानै बिथाङा जेल सिङाव हाबनानै थाफिननांबाय दा आंनि साननाय आं जाम्बिनि साननाय दै लोगोफोर माने बिथांखौ सुक्तियावनो जुदि जेबो माने बिटिआर सुक्ति खालामोब्ला सिगनेटरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगोन बा जेल सिङाव जेसेबां एनडिएफनि केडारफोर दं बिसोरखौ गासिबो उदां खालामजोबनांगोन होननानै सुक्तियावनो जुदि लिरफाखायाखिसैब्ला अब्ला माबायदि बिथांखौ नाजानानै मालाय माबोरैहाय बख'नो हाबावनो बेवहाय सुक्तियाव लिरनाय दंखायो एज पार ल' होननानै माने आयेननि राहाजों थांगोन होननानैसो लिरनाय दङ गिदिर गिदिर केसफोरा जेरैहाय फिसा फिसौ केसफ्रालाय माबानोबो हागौ खिन्थु रन्जन दैमारि सारनि दायाथ' एसेल' नङामोन ना बिथांखौ थैजासे जेल होखाबाय बेनिफ्राय आरोबाव साब्रैसो फासिनि साजा दं होननानै आं मिथिदों दा बै बिथांमोनखौ जों बासायनो हागोन ना हाया दा बिटिआर सरकारा थारैनो बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन ना हाया बेसो गिदिर सोंथि जानानै थाबाय दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन बेसेबांबा बोसोर बिथांमोनहा न' बां गारनानै बिसि फिसा गारनानै हाग्रायाव थानानै गावनि जिबनखौ माने जिबननि खोथा जेबो सानालाबानो बै बिथांमोननि जायगायाव नों आंहा थांनानै नाय बेसेबां खस्थ' मोन्दोंमोन जानो हागौ सेर सेर पुलिस आर्मिनि गुलि बेनि सायाव उन्दुनाय गैया जानाय थिग गैया हाग्रा बंग्रा थानानै बे सोरनि थाखाय खालामदोंमोन बेबायदि जेल सिङाव थानो थाखाय खालामदोंमोन दा ओरैबायदि जानांगौमोन जेरैहाय जोंनि बर'फ्रा मोनथाम सुक्ति खालामबाय दिनैसिम 1993आव बिएसि एकर्ड खालामदों अब्ला आं क'क्राझारावनो दङमोन 1992आव आं मेट्रिक पास जादों 1993आव आङो जेब्ला एकर्ड जादोंमोन अब्लाबो आं क'क्राझारावनो दङ आं बिएसि एकर्ड जेब्ला जादोंमोन अब्ला जों माबायावनो दङ क'क्राझार कलेज फिल्डआव माने एकर्ड खालामनानै फैदोंमोन एसके बैसुमुतियारिया हेलिकप्टारजों अब्ला जों स्टेजआवनो जनानै दंमोन आंबो जनानै दंफायोमोन स्टेजआव उन्दैमोन आं कलेज फरायजेननायसो उन्दैमोन थेवब्लाबो आं माने बाजैया आंखौ लांफानायखाय आं थांफादोंमोन स्टेजआव जों जना दंमोन बेनिफ्राय बेनि उनाव एकर्ड खालामनानै फैनायनि बे समाव एसके बैसुमुतियारिया चिफमोन प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल एबसु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थैनायनि उनाव एसके बैसुमुतियारिया सानसुमा खुंगुरा अर्थात बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट जादोंमोन बेनिफ्राय
बिनि समावनो BSc एकर्ड जादोंमोन। बेनिफ्राय बे एकर्डआव दङमोन बै समाव BLT जोनोम जायाखैमोन, भलन्टियार फर्स दङमोन। बे भलन्टियार फर्सफोरनोबो माने साख्रि लायोबा साख्रि, बेनिफ्राय जायफोर साख्रि लाया बिसोरो जिउ खुंनो थाखाय सोरबा बेफार सोरबा माबा माबि खालामनो थाखाय बिसोरनो फैसा होनाय जादोंमोन। बेखौ एकर्डआव गासिबो लिरफाजोबखादोंमोन। बेनिफ्राय बिसिनि केसआबो जोबनांगौ, जोबाबा जों एकर्ड जाया होननानै बेसेबां सुन्दर मोनसे एकर्ड जादोंमोन। बेनि उनाव जोंनि हारिफ्रा जेनेबा सोरबा गोसो गोजोननाय मोनाखिसै, बेखिनिल' खम जाबाय, माबा मोनसे नांबावगौमोन जोंनो, बेबायदि होननानै आरोबाव गोदान माने पार्टिया गावस्रालायनानै आरोबाव गोदान आन्दलन खालामदोंमोन। बे समाव BLT जोनोम जादों। BLT ओमफ्राय NDF-आथ' दंखायो बै समाव। सिगाङाव NDF नङामोन, BSF नामसोमोन। बिनि उनाव NDF जादों। बेनिफ्राय BLT आन्दलन खालामै गोख्रों आन्दलन खालामदों BLT-आबो। बे समाव अस्त्रजों जालायदों। बेनिफ्राय आन्दलन खालामखांनायनि उनाव मोनसे आरोबाव सुक्ति जाबाय। BSc, सेथियाव BSc, नैथियाव BTC आरो नैथियाव BTC। बे BTC-आवबो फुरा BLT-फोरजों सुक्ति खालामखादोंमोन जे जेसेबां BLT केडारफोर दं बेखौ गासिबो माबा खालामनांगौ, केसखौ फोजोबनांगौ आरो बिसोरनो थांनानै थानायनि राहानि थाखाय हय साख्रि आरो जाय साख्रि लाया बिसोरनो फैसा होनांगौ होननानै बे सुक्तियावनो लिरखानाय दंमोन आरो बे मथेनो खामानिया जाजोबदोंमोन। बै समनि माबाफ्रा BLT आरो भलन्टियार फर्सनि केडारफ्रा गासिबो फैसा आरो माबा साख्रि मोनदोंमोन। जाय फैसा लानो गोसो, जाय साख्रि लानो गोसो, बेनिफ्राय बिथांमोननि केसआबो जोबदोंमोन। माने सुक्तियावनो लिरखानाय दंमोन। दा फैयै आरोबाव नै बिटिआर एकर्ड आरोबाव मोनसे जाबाय। बे जाबाय NDF-जोंमोन। बेनिफ्राय NDF-जोंसोमोन बे सुक्तिया। बेनिफ्राय एबसुआबो बेहाय बाहागो लाफाबाय। बेनिफ्राय बेवहाय लिरनो रोङाखिसै जे सुक्तियाव जेरै BSc एकर्डआव जेरै सुक्तियाव लिरखादोंमोन गासिबनिबो केस उइथड्र खालामनांगौ होननानै, नैबे बिटिआर सुक्तियाव नाथाय NDF-फोरनि केसा जोबनांगौ, बेनिफ्राय बिसोरो माबानिफ्राय उदां जाजोबनांगौ, जेलनिफ्राय उदां जाजोबनांगौ, अब्लासो जों सुक्ति खालामगोन होननानै गोख्रों रावजों बुंनांगौमोन। आरो नङा, बेबायदि खालामाबा जों सुक्तिखौनो खालामा होननानै बुंनो नांगौमोन। नाथाय जोंनि बर' हारिनि गोबां गोरों गोरा मानसिफ्रा इसेबां गोरोन्थि मानो खालामलांखो। दा माबायावनो सुक्तियावनो जुदि एज पार ल होननानै, जेनेबा आयेननि बायदियैसो आयेनजोंसो थांगोन होननानै लिरनाय दंखायोब्ला बेखौ बे आयेनजोंनो थांखासिगोनखा। मानोना सोरबा थैनायनि केस, थैजासे साजानि केस आरो थैजासे जेलनि साजानि केसा एसेल' गिदिर केस नङा। बेनिखायनो बिसोरखौ उइथड्र खालामनो हानाया सिमाङा सिमाङैनो थालांसिगोन नामा, बेखौनो आं साननानै दुखु मोनो मालाबा। बेनिफ्राय मेइन टपिकआव फैबावनोसै आरोबाव। रन्जन दैमारि सारखौ दा ओरैबायदि बुंगासिनो दङ, आं नुगासिनो दङ जे गोदान राजनितिक हान्जा दानानै बिथांखौ माबा होगोन, इलेक्सन दारायहोगोन। बेनिफ्राय आंनि मथेब्लाबो बियो थिग, राइट। बेबो आंनिबा आरो आं जाम्बिनि साननाय दै बे लोगोफोर। बेनिफ्राय आरोबाव गोदान राजनिति हान्जा दायाब्लाबो बबेबा मोनसे आफादाव थानानै, बा UPPL-आनो जा बा BPF-आनो जा, जायखिजाया मोनसेयाव थानानै बियो माबानांगौ, आंनि मथेब्ला इलेक्सन दारायनांगौ। बिनिफ्राय जेरैहाय अकिल गगैया जेरै जेल सिङाव थानानैनो इलेक्सन दारायनानै देरहादोंमोन, उदां अख्राङाव फैदोंमोन, थिग बेबायदिनो बिथांखौबो दारायहोनानै देरहाहोनांगौ आरो बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ। बिनिफ्राय बै बिथांजों थाफानाय माखासे NDF-नि बिदा फंबाय माबाफ्रा, केडारफ्रा, बिसोरखौबो बख'नायनि राहा लानो हागोन नामा, बेखौ सेस्था खालामनांगौ। दा मोनसेल' जोंहा उफायानो बेनो, आंनि साननायाव, आं जाम्बिनि साननाय दै लोगोफोर। माने
बिथांखौ बेबायदिनो खालामनानै उदां अख्राङाव लाबोनांगौ। बेनिफ्राय बै जाय जायगायाव बिथाङा इलेक्सन दारायगोन बै जायगानि मानसिफ्रा बिथांखौ सापर्ट खालामनानै देरहाहोनांगौ। दा आं सानो लोगोफोर, UPPL सरकारा जेसेबांखि बा BTR सरकारा जेसेबांखि बिथांमोनखौ बख'नो नाजाया मानो, जेनेबा रन्जन दैमारि सारमोननि बायदि थैजासे जेल आरो फासिनि साजाया जेल सिङाव हाजार हाजार दङ। दा बे रन्जन दैमारि सारमोनखौ रायलायनायनि गेजेरजों, सुक्तियावनो गैखायालाबानो रायलायनायनि गेजेरजों दा दिहुननो हायोब्लाबो, दिहुननो थांनायाव बै गुबुन जाय माने गिदिर गिदिर क्रिमिनेल, बिसोरो थैनायनि साजा आरो थैजासे जेलनि साजा मोननानै दं, बिथांमोनहाबोथ' दाबि खालामगोन जे बिथांखौनो सावरायनायनि गेजेरजों हगारबायब्ला जोंखौबो हगारनांगोन होननानै बे मोनसे बिसोरबो बै क्रिमिनेलफ्राबो दाबि खालामनो हागौ। बेनिखायनो हयथ' सरकार बा आयेना बेखौ माबा खालामनो हाया, आंनि साननायाव आरो। दा बेखिनिखौनो आङो दिनै नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। आं जोबोद दुखु मोनगासिनो दङ, बा जाथिनि हारिनि थाखाय जोंहाबो गाबखांनाय दं। मानोना आं उन्दै समनिफ्रायनो एबसु आन्दलन खालामनाय, BSc एकर्ड खालामनाय, BTC एकर्ड खालामनाय गासिबो आंनि मेगनजों नुबोदों। BLT आरो NDF नि समखौबो आं मोनबोदों, आरो आंल' नङा गोबाङानो। दा बेवहाय आं सानो आरो रन्जन दैमारि सारमोनहा ओरैबायदि खस्थ' खालामदोंमोन जाथिनि थाखाय। एक्सुवेलि जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा बिराद गोरोन्थि खामानि मावलांबाय। जयैनो गोरों गोरा मानसिफ्रा ज' जानानै माने बे सुक्तिखौ खालामथावगोन ना खालामथावा, बेफोर खोथाखौ रायलायग्रोनायनि उनावसो बे सुक्तिखौ खालामनांगौमोन। दा एफा गिदिर गोरोन्थि खालामलांबाय, दा माब्रैहाय बिथांमोनखौ बख'नो हाबावनो? आंनि बायदिब्ला एकमात्र मोनसे लामाया बेनोसै, बिथांखौ इलेक्सन दारायहोनांगौ आरो देरहाहोनांगौ। बेनो मोनसे गुबै लामासै आंनि साननायब्ला। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोनजों एसे सावरायहरनानै, बेखिनिखौनो आं बुंनानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। गोजोन्थों। थेंक इउ।